क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव जिल्ला थाखोनि इयुथ पार्लामेन्ट जथुम भारत सरकारनि लाइमोन आरो गेलेमु बिफाननि बानजायनायाव जौगा भारत दाफुंनायाव लाइमोनफोरखौ बाहागो लाहोनो आरो लाइमोनफोरनि बिबुंथि लाखिनायनि गोहो आरो साहसखौ बांहोनो थाखाय हादरनि गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथानफोराव विकसित भारत इयुथ पार्लामेन्ट जथुम खुंनाय बायदिनो दिनै क'क्राझार मुलुगसोलोंसालियावबो 50 years of emergency lessons for India democracy आयदानि सायाव मोनसे बादायलायनाय जथुम खुंनाय जायो। दिनै बे इयुथ पार्लामेन्ट जथुमाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोबां फरायसालिमाफोर फारियै क'क्राझार मुलुगसोलोंसालि सेन्ट आन्स कलेज, फकिराग्राम कलेज, गार्ल्स कलेज, कमार्स कलेज, क'क्राझार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गोबां फरायसाफोरा होखानाय टपिकनि सायाव गाव गावनि मोनदांथि आरो रोंगौथिजों बिबुंथि लाखियो। मख'नाय जायोदि हादरनि 18 निफ्राय 25 बोसोर बैसोनि लाइमोनफोरखौ हादर दानायाव बाहागो लाहोनाय, नोगोरारि दैदेननायखौ बांहोनाय आरो 2047 मायथाइनि गेजेराव जौगा भारतनि थांखिखौ मदद होनो थाखाय बिथांखिफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनाय हादरारि आयदाफोरनि सायाव सावरायनो थाखाय संसदारि मावफारियाफोरनि फारसे रोंगौथि बांहोनाय, लाइमोनफोरनि नोजोरखौ खान्थि बानायगिरिफोरनि सिगाङाव लाबोनाय बायदि थांखिजों भारत सरकारनि लाइमोन आरो गेलेमु बिफाननि बानजायनायाव दासान्दि हादरनाङै गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथानफोराव विकसित भारत इयुथ पार्लामेन्ट 2026 मावथांखिजों बादायलायनाय हाबाफारि खुंगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो दिनै क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव खुंनाय जिल्ला थाखोनि पार्लामेन्ट जथुमाव जायफोर लाइमोन फरायसाफ्रा सायख'जागोन बिसोरखौ रायजो थाखोसिम लांनाय जागोन आरो जायफोरा रायजो थाखोनि बादायलायनायाव सायख'जागोन बिसोरो गोदान दिल्लीनि पार्लामेन्टसिम थांनायनि खाबुखौ मोननो हागोन। दिनैनि बे इयुथ पार्लामेन्ट जथुमखौ आलारि बाथि फोजोंना बेखेवनानै होयो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर बनबिना ब्रह्मआ। लोगोसे आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लायो बारग' एसिएस मावख'गिरि प्रफुल्ल कुमार हाज'वारि, बावखुंग्रि बियाबनि MCLA नि जानानै बाहागो लायो आखि बर' बिथाङा। दिनैनि बे इयुथ पार्लामेन्ट जथुम खुंनायनि सायाव NSS प्रग्राम क'अर्डिनेटर दानसोरां बसुमतारिनि फोरमायनायखौ खोनासंदो। दानसोरां बसुमतारि, क'क्राझार इउनिभार्सिटिनि NSS प्रग्राम अफिसार जों लोगोसे विकसित भारत इयुथ पार्लामेन्टनि मेम्बार सेक्रेटारि। दा देग्लायनि जोंनि विकसित भारत इयुथ पार्लामेन्ट बे कम्पिटिशननि टपिकआ जाहैबाय 50 years of emergency lessons for Indian democracy। दा बे विकसित भारत इयुथ पार्लामेन्ट कम्पिटिशननि थाखाय जों गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय जों बादायारि हांख्राय हरदोंमोन। दा बेनि गेजेराव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनस्नि कलेजेस एबा इउनिभार्सिटिफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। दा बे कलेजेसफोरनि मुङानो जाहैबाय फारियै बड'लेण्ड इउनिभार्सिटि, गार्ल्स कलेज क'क्राझार, सेन्ट आन्स कलेज क'क्राझार, कमार्स कलेज आरो जोंनाव मोननैसो बाहेरानिफ्राय सानैसो पार्टिसिपेन्ट्स दंफैयो जाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो। सासेया जाहैबाय कटन इउनिभार्सिटिनिफ्राय, लोगोसे सासेया इन्सपायरिं नलेज केम्पास, बे मोननैनिफ्राय जोंहा सानै एडिशनेल पार्टिसिपेन्ट्स हिसाबै दंफैयो आरो। दा बे हाबाफारिया जाहाथे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट लेभेलखौ रिप्रेजेन्ट खालामनाय हिसाबै जों दा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबांखिनि लाइमोनफोर दं जों बिथांमोनखौ दिनैनि बे कम्पिटिशनाव बादायनो थाखाय जों हांख्रायनाय जादों। बेनि थाखाय एज लिमिटआ जाहैबाय 18 निफ्राय 29 इयार्ससिम। दा बे एज केटेगरियाव जेसेबांखिनि फरायसा नङै एबा फरायसुलि गथ'फोर बिसोरो बेयाव पार्टिसिपेट खालामनो हायो। जिहेतु बे प्रग्रामखौ बोसोरै खुंनाय जायो, फरायसाफोरा लाइमोनफोरा माबायदि एक्सपिरियेन्स मोननो हायो बे प्रग्रामनि गेजेरजों? दा बे मोनसे बिराद मोजां अपरचुनिटि, जेखौ जों मोनसे मोजां सुबिदा होननो हायो जे गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जे जोंनि गथ'फोरनि थाखाय जे मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म होदों, जेराव गथ'फ्रा गावनि साननाय हनाय एबा भिउसफोरखौ जे इन्डियान डेम'क्रेसियाव मा जालांदों मा जालाङाखै एबा समाजनि माखासे खामानिफोरखौ जे गभर्नमेन्टआ
बयनिफ्रायबो जे खोनासंजोबनो हाया डाइरेक्टलि बेखौ जोंनि लाइमोनफ्रा गभर्नमेन्टनि सिगाङाव दैथायहरनो एबा गभर्नमेन्टनि सिगाङाव रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय बे मोनसे खाबुखौ होनाय जादों बेनो मोनसे बिराद गिदिर अपरचुनिटि आरो जोंनि फरायसा लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोननि नैबे मिरुनिफ्राय स्टेट लेभेलसिम थांनो हानाय जादों दा नैबे जे विकसित भारत युथ पार्लियामेन्ट दं डिस्ट्रिक्ट लेभेल मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय 10 बादायारिफोरखौ सायख'गोन जाय बेस्ट गावनि पारफरमेन्सखौ होगोन दा बे 10 बादायारिफ्रा स्टेट लेभेलखौ रिप्रेजेन्ट खालामगोन दा स्टेट लेभेलाव थांखांनायनि उनाव स्टेट लेभेलनिफ्राय आरो फिन 3 बेस्ट पारफर्मारखौ दिल्लीसिम प्राइम मिनिस्टारनि सिगाङाव गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय दैथायहरनाय जागोन